Praise the Lord. Good morning. इसोरा बाखनाय जाथों बे समाव आरोबाव दिनै आङो मोननै गिर्जानि बिसयै आं सावरायनो फैदों नोंथांमोनजों लोगोसे बे समाव जास्ट खोनासं गुसुङै जास्ट आं एसेबां डिटेल्सै बुङा हिस्ट्रि नालाय जास्ट ओरैनो आत्मिकता बिसयफोरखौ जोंनि डे टु डे लाइफआव जानाय जाथायफोरखौ बेनि ओंथिजों आं बुजायलांनो जुजिगोन जों मिथिगौ आङो दाखालि बावै मा होनदों स्मारना मण्डलनि बिसय रायलायदों आरो पेरगाम मण्डलनि सोमोन्दै रायलायदों दिनै थयाथिरा मण्डली आरो आङो थयाथिरा मण्डली आरो माबानि सार्दिस मण्डलनि सोमोन्दै रायलायगोन आं गिबियाव बुंखानि थयाथिरा मण्डलीया 590 एडिनिफ्राय 1517 एडिनि गेजेराव जानाय डिउरेशननि स्टोरी जाय स्टोरीफ्रा दिनै जोंनि चार्चनि हिस्ट्रिफोरजों जोंनि गिर्जाफोरनि फोथायनाय मावनाय दांनाय गासिबो मिलायजोबो आरो बे जोंनियावबो दिनै हाबनानै दं बे नियमफोरा जोंबो एखे रोखोमनि जिउ खुंनायखौ बुजायदों आरो बे मेसेजआ दिनै जोंनि आत्मिकता जिबननि मेसेज दिनैनि जुगनि जानानै दं बाइबेला अरायसम जोंखौनो बुङो बै डिउरेशननि स्टोरीया राजा रानिनि स्टोरीया जेरै मा बुंनो फोरमायो जोंखौ गोदोनि जुद्ध दावहा बेफोर मा बुङो जोंखौ आत्मिकता जुद्धआव सोलायनायखौ बुङो फिजिकेलि जुद्धथ' जोंहा गैया रावदोबो नाथाय जोंहा आत्मिकता जुद्ध दं नुनो मोनि खोमसिनि बोलोखौ सासन खालायनाय बेयाव जोंनि जुद्धआ वारआ कन्भार्ट जाना दं बे आत्मिकता जुद्धखौ फेजेननांगोन आमनारि हिटिकारि फारसेयारि जिबुसायारि फिलिस्टिनारि बे जुद्ध जाबाय मोदोम देहानि लुबैनाय मेगननि लुबैनाय लुबला लस इज्जात बेफोरखौ रुजुनानै जायो ओंखायनो फै जों आत्मिकता मेसेजखौ जों रायलायनि जोंनि थाखाय फिलिस्टिन इजराइल बा सोरबा देशा सुथुर नङा जोंनि सुथुरा जाबाय मोदाय जाय जोंखौ सासन खालामना दं नुनो मोनि बोलो बेखौ निउ टेस्टामेन्टआव मा होनदों दं नुबा जों नायनो मोनो एफिस्टेलाव अके दा जों बिदिनो जों नायनि मोननै गिर्जानि थयाथिरा जायखौ मा होनदों 590निफ्राय मा होनदों 590निफ्राय 1517 बोसोरनि गेजेराव जानाय पिक्सारजों जोंखौ मारै जानो थांदों आरो बै गिर्जानि मानसिफोरखौ मा बुंहरदों आरो दिनैनि गिर्जाखौ बेजों मा बुंनो सानदों बेखौ जों रायलायनि बिनि ओंथियानो जाबाय थयाथिरानि ओंथियानो जाबाय थयाथिरा नामनि ओंथियानो जाबाय कन्टिनिउलि सेक्रिफाइस आनस्टप जेब्लायबो मा होनदों कन्टिनिउलि माने गावखौ मा होनो गथायबाय थानाय दा रमान केथलिक चार्च नाम्बार 1आव दा कन्टिनिउलि सेक्रिफाइस होननाय मोनसे गिर्जाफोरखौ जों रमान केथलिक चार्चखौ हमनो हायो दिनै माबायदि सेक्रिफाइस होयो बिदि सिस्टेमखौ जों नुनो मोनो आरो 2 नाम्बाराव आं रायलायगोन सार्दिस बे सार्दिस गिर्जानि मेन मा होनदों मेसेज बे मेसेजआ जाबाय 1517निफ्राय लानानै 1517निफ्राय 1700 समसिम 1700 समसिम दा मिन्स रिमेम्बारेन्स अनलि गोसोखांनायल' दा रिफर्मेशन चार्च आरो गिर्जाफोरखौ लुखांफिननाय रिमेम्बारेन्सनिफ्राय जास्ट नियम नितिनिफ्राय गाज्रि खान्थिनिफ्राय लुखांफिननाय नियम नितिफोर मिथिबाय बेयाव जों बेखौ रायलायगोन दा ओंखायनो फै जों रायलायनि बेयाव जोङो मोननो हायो जास्ट मोननै मोनथाम टपिकनि खोथा आं बेखेवगोन थयाथिरानो हरनाय आरो फुंनि मेसेजखौ रायलायनि नाय बेयाव बुंदों थयाथिरानि मानसिफोरनि नोंसोरनि मावनायखौ आं मिथिगौ जोंखौ बुंदों बै मण्डलिनि मानसिफोरखौ बुंदों नोंनि अननाय फोथायनाय दाव खालामनाय आरो सैनांनायखौबो आं मिथिगौ जोंनि मोजां क्वालिटि गुनखौ बिसोर मिथिगौ फोथायनाय मावनाय दांनाय आरो सिगां नोङो जेसेबां मावदोंमोन दा बेनिख्रुइ बांसिन मावबाय बेखौबो आं मिथिगौ आगोल मा मावदोंमोन बेनिख्रुइ आं बांसिन मावनायखौबो इसोरा मिथिगौ नङा होमबा अब्लाबो आंहा नोंनि जिङा बे बाथ्राखौ बुंनांगौ दं आंखौ बुंदों नोंखौ बुंदों मण्डलिखौ बुंदों आंहा बुंनांगौ फंनैसो बाथ्रा दं खोनासं होनना बुंदों
जेजेबेल हिन्जावनि गावखौ इसोरनि नाबिजो बुंनानै लानायखौ नोङो सैनानै थादों। गावनि फोरोंनायजों जेजेबेला आंनि लेंफोरखौ आन्दायहोनानै जिनारि खालामनो फोरोंदोंमोन आरो मुर्तिफोरखौ बावनानै मुवाफोरखौ जाहोदोंमोन। जों जेजेबेल नाबिनि स्ट'रिखौ मिथिगोन ना? जेजेबेल स्पिरिटआ दिनैसिमबो मण्डलियाव हाबनानै खामानि मावो। जेजेबेलनि स्ट'रिखौ जों जेब्ला जोङो फार्स्ट राजा से राजानि ओरैहाय फार्स्ट किं से राजानि 16नि 28 पदनिफ्राय लानानै 19निफ्राय 21 पदआव लागै जों नायबा नुनो मोनो। चैप्टार 16 verse 28निफ्राय फरायनानै 19 चैप्टार 21 सिम नायबा जों बिनि स्ट'रिफोरखौ जों मोननो हायो। फार्स्ट किंआव 21:19निफ्राय 2 किंआव 9:22-37 बिदि नायबा जों मोननो हायो। इलिजा नाबिनि समाव जानाय स्ट'रि बियो। मिथिगौ बे स्ट'रिखौ जों माब्लाबा सम मोनबा फरायनो हायो। आं बे स्ट'रिनि सायाव डिटेल्स बुंनो गोसो गैया। नाथाय बे समाव आं बेखौल' बुङो, आहाबनि जिथु हिन्जाव, बे जिथु आहाब राजानि हिन्जाव, बे हिन्जावा जाबाय जेजेबेलमोन आरो बे म'आबनि हिन्जावमोन। बे इसोरखौ खुलुमै सासे हिन्जाव म'आबनिमोन। मिथिबाय? जों बेखौ मोजाङै नायबा हिस्ट्रियाव नायबा जों मोननो हायो। आरो बेयो मोदाय फुजिग्रा हिन्जावमोन। मोदाय फुजिग्रा हिन्जावमोन। हौवाखौ दमन खालायनानै हौवाखौ गाज्रि नियम निथि आरो देशखौ इसोर खुलुमिनिफ्राय बे आनज्राय होदों। बे समाव इलिजा नाबि दंमोन। इजराइल माहारिफोरा बिनि पापजों इजराइल माहारिनि जाजगनिफ्राय लानानै जेसेबां मानसिफोर दं मुर्ति खुलुमनो बियो इन्सपायार होनानै, जायखौ बुङो जों इसोरनि नाबिजो बुंनानै लानायमोन बे बाथ्रा, बे गावखौ इसोरनि दासि होननानै लानानै मोदाय फुजिनाय नियम निथिजों बे इजराइल माहारिखौ पापाव दैदेनलांदोंमोन। बिनि समावनो अखा हायैया बोसोरथाम। बिनि समावनो बे सोरगोनिफ्राय अर गोलैनानै बादा बादि जानानै बे मोदाय खुलुमग्रा फुजारिफोरजों अर गोलैना खामनाया। बेनिखायनो जों मिथिगौ रिफर्मेशन, बे समाव रिफर्मेशन, नाथाय बे समावनो गाज्रि फोरोंनाया हाबदों। दिनै गाज्रि फोरोंनाया हाबनायफोरखौ जों नुनो मोनो। मा समाव दिनै हाबनाय? भेटिकान सिटिफोराव कनस्टेन्टिननिफ्राय लानानै गासै पुर'हितफोरा लानानै बोरै पप सिस्टेमनि रुल खालायलांनानै संसारखौ माबायदि बाइबेल फरायनो होयै जों मिथिगौ। मार्टिन लुथारा माबायदि रिफर्मेशन लाबोनाय, बे स्ट'रिफोरखौ जेब्ला जों नायो माबायदि समाव बेबायदि समाव पपफोरा निन्दिदोंमोन बाइबेल लिरगिरिफोरखौ, बे स्ट'रिफोरखौ नायबा जों नुनो मोनो। आरो माबायदि पपफोरा गाज्रि दैदेनलांनाय, गोबांखौ बुङाखै, सोरबा सासे सानै मोजां हागौ, गोबांखौ बुङाखै। नाथाय बे जिथु पपनि रुलाव सासन समाव, जायखौ पप होनना बुंबा फादार होनना बुङो जों, नङा होमबा? फादार, पपनि मिनिङा जाबाय फादार, मिन्स फादार। अके, दा वर्ड पप मिन्स दा फादार। अके, बेबायदि समा जाफुंजोबदों दाना। ओंखायनो जों बेखौ रायलाया, जों बेखौसो रायलायदों दे बै मण्डलिनि मानसिफोरनि गुन क्वालिटि गासैबो दं। अब्लाबो बियो बे प्रफेटेस जेजेबेल नाबिनि फोरोंनायखौ लायो। जोंनि गेजेरफोराव दि सोलिगासिनो दं साबधान। सोरबा हिन्जावफोर दं, एसे साबधान जा, इसोरनि मुंजों बुङो। निजेखौ एक्सपार्ट, निजेखौ इसोरनिफ्राय दर्शन मोनाखै, गाइड खालायनो, रुल खालायनो, पास्टरफोरखौ दैदेननो, गावनि गोसो बायदि जाजानो लुबैनाय, गावनि साननाय बायदि जाजानो लुबैनाय, गावनियासो चार्चनाव रुलाव रेगुलेसन इम्पस खालामनाय गोबां पास्टरफोरनि हिन्जावफोर दं, गोबां इसोरनि दासिफोर दं। बिसोरनियाव मालाबा प्रमानदों जेजेबेल स्पिरिटआ खामानि मावदों। हिन्जावफोरनि दारै गुबुन आरो हिन्जावफोरनि दारै गुबुन गोबां खामानि दं जेजेबेल स्पिरिटआ। जों नुनो मोनो खर' दिखांना नायबा बेफोर स्पिरिटआ बोरै खामानि मावगासिनो दं। चार्चफोराव दिनै कन्ट्रल खालायो बेफोर स्पिरिटआ। बे नङा दि हिन्जाव मानसिनि माइन्डआ कन्ट्रल खालायो, बेल' नङा। बे गाज्रि जिउफोरा जेब्ला जोंनियाव थागोन, जों बिनि फोरोंनायखौ लागोन, बेनो। आरो बे मा फोरोंदोंमोन? मुर्ति फुजा खालायनो, गुबुन मोदायफोरखौ फुजा खालायनो, गावजों गाव गुबुन मोदाय बे जाथिनि मानसिफोरखौ हाबा खालायनो मिक्सआप रायजो खुंलांदोंमोन बियो। इसोर खुलुमग्रा मानसि जातिखौ इसोरनिफ्राय एरख'नानै गुबुन लामाखै लांदोंमोन बियो। मुर्ति खालाय होननानै मुर्तिखौ खुलुमहोदोंमोन, सेक्रिफाइस खालायदोंमोन।
दा बैफोर नियम नितिफोर आत्मिकता जिबनाव दिनै बेफोर जोंनाव हेम्पार गोलैयो जोंनि गिर्जाफोरा सो वर्ल्डलि थांना थानायाव दिनै नङा होमबा सो वर्ल्डलि जेरैबायदि संसारिक बे संसारिक नेचारफोरा बे इजेजेबेल स्पिरिटनि माबायो बोलो जेजेबेल स्पिरिटनि बोलो जाय स्पिरिटखौ नोंहा दिनै मोजां मावनाय दं नोंहा दिनै गासै फोथायनाय दं अब्लाबो नों बिसोरनि फोरोंनायखौ लायो इसोरनि बायदि मावनायखौ लुबैया बिसोरनि बायदि मावाब्ला नों मालाबा बे मा होनदों नोङो एसे माबाखौ लाबोयो डिसप्लेसमेन्टखौ लाबोयो एसे असान्तिखौ लाबोयो गिर्जायाव सोरबा अफिसारनि हिन्जावफोर दं सोरबा गेदेर गेदेर मन्त्रि एमएलएनि हिन्जावफोर दं बिसोर ख्रिस्टियान जायो पास्टार एभान्जेलिस्टफोरा बिसोरनि सिङाव थानानै बिसोरखौ जिहेतु बिसोर बाहायो नालाय उपाय गैया बिसोरनि खोनासङो बिसोरनि मानसिजों माइन्डसेट बायदिसो खारनो गोनां जायो मालाबा नों मोजां मावदों इसोरा बुंदों नों मोजां मावदों आं मिथिगौ नों मोजां मावदों नोंनि फोथायनाय गासैबो आरो नों रासिनसो मावदों नाथाय सम सम नों बिसोरनि मेन्टेलिटिखौ माइन्डसेटखौ नों लायो आहाब बेयाव मा होनदों बे राजाया आहाब राजाया गावनि हिन्जावनि एडभाइसफोरखौ लायोमोन गावनि हिन्जावा मा बुङो बेखौ मावोमोन बियो आरो बेखौनो बे गावनि इज्राइल जातिफोरनि मा होनदों फिसाफोरनि सेराव रुल खालायनानै बेखौनो मावहोयोमोन आरो बेनो इसोरनिफ्राय उनफिनलांनायनि मोनसे माबा जादोंमोन बेनिखायनो बुंदों गावनि पापनिफ्राय गोसो फाफिन बैफोरनिफ्राय गोसो फाफिननो होदों जोंनि बिश्वासिफोरखौ बै जेजेबेल स्पिरिटखौ मानो दिनैसिमबो मानो मेनसन खालायदों बे निउ टेस्टामेन्टआव बेनि मिनिं दं नङाबा जेजेबेला थैबाय थांबाय बेनि रायजोआ जोब्बाय नाथाय बिनि स्पिरिटआ दिनैसिमबो खामानि मावो बिनि नेचार केरेक्टारा दिनैसिमबो खामानि मावो बिनि स्पिरिटआ दिनै मा होनदों बिनि जोलैनिफोरा ब्लाड लाइनफोरा दिनैसिमबो खामानि मावो जोंनि गिर्जायाव जोंनि अन्तराव जोंखौ रुल खालायनो मालाबा सानो बे गाज्रि एडभाइसफोरा बे गाज्रि प्रफेटेस होननानै जायखौ बुंना लागोन नङा इसोरनिफ्राय मोन्दों होनना बुंगोन खिन्थु इसोरा बुङाखै गावनि साननायजों बुंदों बेबायदि जानांगौ बेबायदि खालामनांगौ गोबां प्रेयार सेन्टारफ्राव नुनो मोनगोन बिदि इसोरनिफ्राय रिभेलेसन मोनदों ना मोनाखै मिथिया इसोरा बुंदों होनना बुङो आरो साबधान बाइबेलाव दङ जेरेमाया बेयाव ना मा दं आं नोंनो मालाबा फरायना खिथागोन बे बोसोनखौ बे पदखौ जाय बाथ्राखौ इसोरा बुङाखै नाथाय बेखौ इसोरा बुंदों होननानै बुंनाय बेक्तिफोर साबधान जा इसोरा बुंदों साबधान जा सानसे बिसोराव गसङो बेनिखायनो बोसोनाव बुंदों फोरबो होननाय साफ्रोम मानसिफोरा सोरगो रायजो मोनहैगोन बे नङा आरो बैसोर बायदि मानसिफोरा बुंगोन बे हाइ लेभेलनि क्वालिटिनि मिनिस्ट्रि मावग्राफोरा बुंगोन प्रफेटेसफोरा बुंगोन नोंनि मुङै जों प्रफेसि बुंदोंमोन नोंनि मुङै गोबां इसोरनि राव बुंदोंमोन नाथाय इसोरा बुंदों आं सिनाया होनना बै लेभेलनि मानसिफोरा एसे साबधान जा आरो जों दिनै बिसोरनि फोरोंनायखौ लायो दिनै आरो जों लाग्राफोरखौबो साबधान होदों गोसो फिन बिसोरनि आखल आखुखौ दाला बिसोरनि नंखाय फोरोंनायफोराव दा गोजाव बिसोरनि नंखाय रुल बानायनायाव दा गोजाव नङाबा आन्दायलांगोन नोंबो आयाव होनदों मा बेनिखायनो आङो बिखौ बिसनायाव खोख्लैना दोनगोन आरो जायफ्रा बेजों जिनाहारियाव थांदों बिसोरखौ गोब्राबै सैनांनायाव खोख्लैगोन जिनाहारियाव थांनाय जिनाहारि माने बे फिजिकेल जिनाहारिखौ बुङाखै आत्मिकतानि जिनाहारियाव थांनाय इज्राइलफोरखौ मुर्ति फुजा खालायनाय बिबेसार खालायनाय आरो बायदिसिना गाज्रि खामानि मावनानै मा होनदों बे गाज्रि लामायाव दैदेनलायनायखौ जिनाहारि होनना बुंदों दिनैबो जों जिनाहारि बे फिजिकेल जिनाहारियानो नङा बुंनो थाङोबा इयाव बे बोसोना फिजिकेल जिनाहारिनि रावखौ बुङाखै सोरबा हिन्जावखौ सोर जिनाहारि खालायनायनि बिसय बुङाखै बेयाव बुंदों संसारनि लामानिफ्राय उनफिननानै संसारखौ मोजां मोननायखौनो जिनाहारि होनना बुंदों गाज्रि हाबाखौ मोजां मोननायखौनो इसोरनि जाय एंथाय खामानि मावनायखौनो जिनाहारि होनना बुंदों आरो बे जिनाहारि बिनि फोरोंनायफोराव थाङो आरो बेखौनो बुंदों संसारनि थाखाखौ मोजां मोनबा बेबो जिनाहारि बोसोनाव दं बेफोरो थाखाखौ अनसोनायाबो मोनसे जिनाहारिनो फिजिकेलाल' नङा इभेन फिजिकेल खालायनायाल' जिनाहारि नङा बोसोरनि बायदिबा मा होनदों मेगनजों लुनाय लुबैनायाबो जिनाहारि मेन्टेल माइन्डसेटआव गेलेबाय थानाया बे हिन्जाव सापस बे हिन्जावखौ मोननायबा बिदि बेबो जिनाहारि नाथाय जोंखौ बेनिफ्राय गोसो सोलायनो होदों जों मिथिगौ जोंबो गाज्रि आदबजों दैदेनजानाय बेक्तिफोर ओंखायनो इसोरा बोर होथों फै इसोरनि राव अनुग्रह दया जेब्लायबो थानानै जोंखौ दैदेनथों ओंखायनो बे इसोरनि बोसोनाव जों बेखौ नायदों जों गोसो फाफिनाबा जों आन्दायलांगोन बे थुयातिरा मण्डलिनि बायदि जों गाज्रि बेबहारफ्रा जोंनि जिबनाव दंबा गाज्रि फोरोंनाय गाज्रि आखल आखुफोरजों जिनाहारि जानानै दंबा आन्दायलांगोन बे जिउआव बेनिखायनो आंनि आंगोफोर गोसो सोलाय जिउआव
बे थायाथिरा मण्डलिनि बायदि दाजा दाजा आन्दाय होजानाङा नोंहा साब्बायस नोंहा गोबां मोजां आखल दंखायो नोंनि फोथायनाय नोंनि मावसोमनायखौ साब्बायस होनदों नाथाय सम सम नों जेजेबेलनि फोरोंनायफोरजों इनफ्लुयेन्स जायो साबधान बे गाज्रि जिउआ गाज्रि फोरोंनाया गाज्रि बिहेभियारा बे इनफ्लुयेन्स जाना जोंनि चार्चआव जोंनि लाइफआव बेजों जों जिनाहारियाव थांनाङा बे बेसाराव थांनाङा बे गाज्रि फोरोंनायफोरखौ जों लानाङा जाय बुस्थुआ इसोरनि नङा बेखौ गार जाय बुस्थुआ बोसोनाव गैया गार इसोरखौ ध्यान खालाय इसोरजों आगान सुर इसोरा बोर लाबोथों बे गुसुं थायाथिरा मण्डलिनि एडभाइस आं होबाय गुसुङै आरोबाव बांसिन फरायबा बांसिन मोनगोन जास्ट बेखिनिखौनो आं बुंनाय जाबाय आलासि फैदों बिनि थाखाय आरोना आमेन